bubagrano logero na bagay di pramotha hei somsajak mawo जों मा हाबलायो di pramotha जेखौ आजायखा bubagra purno saka ang norok ni khani kuno sania norok ni khani ang rang bo sania norok ni jaga jomin bo sania norok ano rang puisa bai jubadi obo kuno sania bubagra tamo saka thansa khai norok ano logedi norok ni bage khorang di sanai ang norok ano thansa khai phandri norok ni bage leader ka hantu bunai ang abo bunai jepuru election khaya jepuru ADC election tha abo ADC ko khomota khaya bahike khaya thansa tonglai 2 বছর পরে তাই বেশি ইলেকশন খা আবরো বিধানসভা आंहाय सिखला ताई बयबे आसुक सिनि जायगा फनो अबरक सामुं खायमानानो दिप्रा सानि बागै कक सायमानानो ए आबो हायनायै बुबाका गोबां बरकनो टिकेट होखा बासारि खाय इलेक्शन प्रथमबार रिजनल कमिटी इंगै 13টা सीट विधानसभा मांखा आबुनि परे जोंरो तिनि कुनु खगजानाय गरै तिप्रासा हिंगाय जे कुनु बाबे थंजाबो सिस्टेमाव थंनाय अफिसाव थंनाय एडमिनिस्ट्रेटिव लेभेलाव थंनाय बाहायके थों जे जागाबो यूनिटी गरै खानसा गरै एकता गरै हिंगे आजाबाव बय थुंदकजाबो तानि थुंदकजा रामकिसि साबाय पायजाबनाय जोंनि बरक दाबि दावा जीवन सबायफोरनाव पायजाबनाय किसिसा डिमान्ड नाय लिख थगायफोरनाव पायजाबनाय किन्तु आबो जोंनि बागै भबिष्यतनि बागै हामिया बाहायके हामिया जों दिनै अपरिस्थितियाव दंमोननि चिनि गोसा चिनि बुसुब जों जे दंमोननि परिस्थितियाव दंना नांखांखाय आबो जोंनि बेरथता जों जे पार्टी हिमलाय दंमोननि आबो कुनु सामगरिया नाय दिनै आं एमएलए नाथाय केसा आदि जागाव एमएलए नाय अ जागाव ताय केसा एमएलसी नाय मन्त्रि ताय केसा चाइथानाय किन्तु चिनि जे वानसुकमुं बुबाग्रानि जे दागिमुं फोरोंमानि जों सोलाय माया हिंगाय जों आबनो सोलोंगै माया हिंगाय जों चिनि जे परिस्थिति ताबो 20 बছর परेबो अ परिस्थिति नंनाय आं जदि ताबो इब्रासानि बागै खरांथि साया एबा कक साया हिंगाय 20 বছর পরে आनी कुसु गानो सोंनाय नोंआगि एमएलए दंफोर तां खायलांगा नोंआगि पीसी चेयरमैन खाय मानफोर तां खायलांगा नोंआगि तिप्रामथा लिडार निगिमि दंफोर नों पारानि बागै दफानि बागै हानि बागै तां कक साका आफुरगै चिनि थानि कुनु जवाब दंला आं बागै नानरनि थानि कयो तिप्रासा आसु जे सिस्टेमेटिक डिस्क्रिमिनेशन खायजागि दंमोननि जोंनो राजनीतिक भावे एडमिनिस्ट्रेटिव लेवल जत्त भावे वंचित खायजे दंमोननि अबनि योग सामा मानना बागै तिप्रामथ थाजे हिम दंमोननि जोंबो बुबाग्रानो थांसा थायै लगे मारिलायनाय नबो जों गोबां वालायमानु हाजिबो जोंनि बुकुजों सायखलांखा बाय जे अजागा अबहायनि दंखा अजागा तांनि थाया कारण सिया बरफनि कारण गोबां मानो दङै मानो पिया नब निजे वालायमु नबो जे कक फेरलायमु जोंहाबो नबनो सालायना नांनाय जोंनि जे नब वालायमानि जों फातानि बरफनो नारियातै फातानि बरफनो थांनि सायातै जि नबलाय आइके जों वालाय दंबायका जों बे हामलाय मांलायला अबहायनि यातै जेकुनु समय कक बांलायखांखाय आसुबि सालायनि सागानि बरफनो रिंना नांखै नरक सागानि बरफनो रिंदि जों 100 बार नरकनि बागै फायनाय जों नरकनि बागै दंनाय आं आगिनि सिमिनो खाबायु अजे मनुब्लक ने आन्दर 49 सामुनुनि 9टा बिसि दङ अ बिसिनो आंखौ आंनि आन्दाराव खायनांगौ सम आंनि 48 करन सरानि आन्दाराव
tangni dike borok bahasa kaino kaham tongbayu leader bahasa kaino tongo gang wan subota 48 koron sara যদি অব 48 koron sara ang thanggang gai ani phantai bo bang khamon ya jai hok abo to demarcation ni ব্যাপার ভবিষ্যৎ ni ব্যাপার जों चिनि और लीडरशिप क्वालिटी बाहायखि तुबनाय जों अबो से माचाय तबायनाय गोबां मा बर' थुनै मानो आनि पोस्ट गरै आं सामु बाहायखि खायनाय आनि सिनिमुं गरै आं बाहायखि खायनाय सिनिमुंनो नाहारै जदि से राजनीति खायना थांगांखाय जों जे जागा सकदाय जोंहा जागा सगैयानाय दिनै सिनिमुं तामो दिब्रासा जों तामो खानसा ओंखाय जों आइडियोलजिनो जदि नारगि दंखांखाय दिनै कुनु सिनिमुं नांगौ आं एमएलए नाम साकांबो बुयानो सिनिया किन्तु बुयानो मुकुमिनो बुदलाय आनो कप्लाय थायका तांगै बुबाग्रानो नाहारै बुबाग्रानो बिसास थायो बुइतो आनि मोखांनाय तो बुद्रिया पुरु बुबाग्रानो नायसो बुद्रुबले आबो हायकेनो जों दाबो खानसा थायो बिसास मा थायलायनाय बुबाग्रानो पयतो साबै जों बनो लगे मारिलायनाय बुबाग्रानि पोस्टांगो आं एमएलए नैबो आं बरम पतरमाया तैकेसा बरम village ni member ni bo boron jibon ni buagra ni nojoro jung jottono saman ani MLA nge am dese damman mani taikili parani ground level tongi jara samung khainai grassroots tongi jara samung khainai borok ni bo egui no value buagra ni ko sabo ambagai yang norok ni thani koyo thangsana reng laidi nok ni kokno nok salaidi hataro ko ni no buino share khena ta thangbi chini orole ahe dong omo heini dong karon hingkai chini naharmung block chairman chananiya montri ngai sak saijungni development ni bage wansungna niya chini naharmung kha onek hakchal